Salman Khan Saruk Khan Aishwarya de fैनानै गुदुंफैबा गैला दे ए साखौ बुजुलाय ना फैनाय मा जानो ए गावसोर बिसि जुना दोनदो खोमा मा सारि खने हिदां जाखैले दासो उन्दुसो आंलाय इयाव लोगोफोर सासे मानसिया माबा मोनसे बुस्थु नेगासिनो आरोना एकदमबारे इयाव माबा मोनसे जमगासिनो इयो जमनानै मोनाखै माने गुड मर्निं लोगोफोर नै गांगा थप्पाजों स्रायैनो फरायहरबाय गुड मर्निं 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 गांगा थप्पा मर्निं नोङो इयाव थारमाने फुजा होनानै ओंखारबोबाय आरोना मा नोङो फाखानायावनो दंबा आं नोंखौ साहा लोंनो लिंनो फैदों फिथा एवदो बेटा थुनै थुनाय फिथा थु संसारा बोरै जानो इदिबाथ' बिराद दुरबललै दुरबल जायो नामा दुरबल नङा एसे नों फिटफाट खालामनांगोन ना निजेखौनो दुरबल सानना लाना मा जानो ब्रा सुगासिनो गगा मोननायजों लोगो थरा थरा दै लाबो मोखां सुनो लाबो माबार लाबो गावफ्राव बैथारनावले हा बे मथरखौ सुना लानो हाया नोङो माबार लाबो नुनायाव Makasih Ma? Makasih beri bahasa beda mak. Beri bahasa nanti kita ya. Snow. Simang kenapa pun. No nambah. No. Sabi deh, thank you. Di sana nggak jauh lah. Cai. Bah, boleh satong kan ini biamze bikomze ne bah, boleh satong, boleh langsung. Ya, serbelet cok. Pesa kaya. Be, salah tak? Sa. Unti pesal. Ekele gayung kita nggak ekele sehari ya, Fudungna konsinya zanangga. Ma pizza lang na Fudungna yakin masaka. Ya sabi si jebu kon tam sabi yung kon beli Fudungna. Ang dua ke? Nai, Fudungna kan na yung nakal na kon beli aja na. Sabi ne upine Hayabla mana injo zakade. Ay na lang pui. Kau bawa nama? Oh. Kau bawa siapa? Isu zirai na zulung na jangan lewat bijal. Oh. Jangan ngamba. Ay na lang. Tak sebut kamu dah lain lebih. Baik. Kita le. Iftar saya macam kusum iftar saya macam. Tak sih ni. Yeah, saya harus lain apa ni? Belum ni. Harus Islam yang pilih nak boleh. Hey. Mazan li boleh. Hobau. Beli macam gian main pai. Hah? Bisa ya dengar. Bisa ini mama cia. Oi me alam nih dulu. Beli lain apa? Makan. Lain kat mabar. Ror mijal apa? Memang tu isra bonor lain. Oh, nuni bunga kan dekatnya. Bedang na lihat jangan no. Bah, tak sungguh karena apa baik ni. Bah. Tak kesukaan. Selain aku mana sini gue mereka. Kam saya di juga masih na. Kam saya raya. Oh, bah. Nenek kazat. Sure. Engkau servis sudah tu dekuma. Mau sekali pun yang hilang tak hilang. Dasun tu suang lai. Dasun bertuar ikhlas.
बिनानाव खामानि नों माइदि गोरा गोरायानो बर' नङा इयो गामसा गानदों आरो मा खालामनो नैबो सिदिरि ये गामसा गांसेखौनो दाना माबायदि गानो गामसाखौनो दाना होनो रोङाबा नोङो हिनजावानो खामानि गैया रोंनांगौ खाननो रोंबा इनो बोसोर बोसोर थाङो मा जावखुदोलै नोङो आंनि फुलखौ जावखुदो नामा दारागावफ्राव फैना जावखुजोबगोन नै अ बिबार गायाखै बिबारा जि मोजांखाने हिनजावफोरा खालि गावखुनायल' ओमफ्राय खामानि गैया ओमफ्राय बिबार गायांनायानो ओमफ्राय बिदि जावलिजोबबाय मालाय बिबार गायग्रोदो नोङो मालाबा जुदि आंहानि थाखानाय बिबारावनो आङो थैखाबाय नोङो जायगायावनो नों मालाबा बिबार गायफेरदों बुंलाय नै नायनाय बेसे मोजां मारांदो 20 थाखायाव बायना लाबोनायानो औ बिउटिफुल 20 थाखायाव बायना लाबो माने नों दाम खमनिखौसो नागिरखायोबा बबेनि मा कि लाना फैदो नोंलाय मानसिनि कि हा मानसिनि दारि दंलायो दारि दंलाय नङा खोमै बोरमा खिनाव मोसौ खि बोरमा खि बैयाव थानाय बोरमा खि लाना फैदो नङा बोरमा खिबाथाय माबायदि नाय दा दे नायनो दे थाङोना थाङा आंनि बाथ्राया गैया इयाव गाङा टप्पानि बिबार गायनो आं लाबोनाल'सो होफैनांगोन नों गायग्रा आरोलै ओमफ्राय खैदिन जाखो बिबार गायो माला लाबोदोंमोन खैदिन दा गैयो मोजांथारना बिबारा मोजांथार बिबारखौ सोरनि ससमोन It's me माया Salman खानदो शाहरुख खानदो आइश्वर्यादो फैनानै कुदुम फैबा गैला दे बिबारा